गिबियावनो खुलुमबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों दिनैहाय बेलासि समाव जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासै बर'नि माहारियारि आफाद आरो समाजारि आफाद खौसेनो जोङो आथिखालाव सोलिबाय थानाय जे चिरां जिल्ला सिंनि थासारि, गुबैयै सोलोंथाइ बिथिं आरो समाजारि बिथिं, बेखौ नोजोर होनानै दिनैनि समाव थासारिया खावलायनाय बायदि दिनै गासै माहारियारि आफादा ज' जानानै दिनै बे खौरां मेलखौ जोङो लानो गोनां जादों। आरो दिनैनि बे खौरां मेलाव बाहागो लानो हानाय गासैबो जोंनि बर'नि खौरां बिजों पर्टेल मिडियानि मावथि नोंथांमोननिसिम साबायखर बावदों गिबियावनो। आरो जों बाहाय माहारियारि आफाद हिसाबै गासै जोङो 10थासो आफादा जों ज' जानो हादों। बाव गुबैयै जोङो दङ चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बिजनि साब डिभिसनाव बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफाद मोननै, अल आसाम बर' ट्राइबेल संघ ट्राइबेल संघनि मोननै, बाहाय चिरां डिस्ट्रिक्ट आरो बिजनि डिस्ट्रिक्ट, बर' गुदि फोरोंगिरि आफाद दं चिरां जिल्ला, बर'नि बाथौ गौथुम दं, बर'नि हारिमु आफाद बिजनि जिल्ला आरो चिरां जिल्ला, लोगोसे बर'नि बिमा गौथुम आफाद। जोङो जथायै दिनैहाय बे खौरां मेलनि गेजेरजों जोंनि समाजाव माखासे थासारिखौ नोजोर बोनानै जोङो माखासे खौरांखौ जों होनो नागिरदों। दिनै जोङो नुनो मोनदों जे आथिखालनि जोंनि बर'नि जि थासारि, स्पेसियेलि समाजारि बिथिं, बेखौ जों नोजोर होदों। आरो गुबुन मोनसेया जाबाय फैबाय थानाय समाव जोंनि जे इयुन जोलै हान्जा, फिउचार जेनेरेसन बा फरायसाफोरखौ जोङो गुन गोनां सोलोंथाइ बा बिथांमोनखौ जों स्किल दानानै होनो हानायनि जि मोनसे परिबेस आरो समाजाव जि माने गाज्रि मोनसे थासारिया जोंनाव थाब थाब सोलिबाय थादों, बेखौ नोजोर होनाय जादों। जोङो नुनो मोनदों दिनै चिरां जिल्लानि सिङाव नैबे मासनि गेजेरावनो गोबां दुखुनांथाव जाथायफ्रा जानानै थांबाय। दिनै उन्दै बैसोनि मानसिफोरखौ रेप खालामनाय, गिदिर गिदिर बैसोनि मानसिफ्रा दिनैहाय बेबायदि माने दुखुनांथाव आरो लासिं सिं जाथायफ्रा जोंनि चिरां जिल्लायाव जानानै थांबाय। आरो बेजों लोगोसे रेपनि अनगायैबो दिनै हिउमेन ट्राफिकिं, चाइल्ड ट्राफिकिं बायदिसिना जि हाबाफारि बियो सोलिबाय थादों। आरो बेजों लोगोसे मार्डार केस बेबो दिनै जोंनाव जाबाय थादों। आरो गुबुन गुबुन बिथिं जे हाग्रायाव जुनारफोरखौ जि मोनसे जोंनि मानसिफ्रा इनाय नोजोरजों माने मैहुर खालामनाय, हाग्रानि सम्पथिखौ धंस' खालामनाय, बेफोरबायदि परिबेसा नुबाय थादों जोङो। दा बेनिखायनो बैफोर गासै थासारिखौ जोङो दिनै नोजोर बोनो गोनां जादों। बेनि अनगायैबो जों नुबाय दिनै जोंनि समाजाव ओरैबायदि मोनसे ट्रेना मोनसे रेपिड रेटआव माने आवगायनायखौ जों नुदों। बे जाहैबाय जे समाजनि नियम निथि आसार खान्थि दिनैहाय माने बायफ्लेनानै दंबाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नङा बायदि जों मोनदों। मानोना दिनै समाजाव गारजेन दं, जोंनाव समाजनि गावबुरा दं, प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दङ, बायदि रोखोम धोरोम आफाद दं, बिबानगिरिफोर दं। दा बिथांमोना दिनै समाजखौ माबायदि दैदेनदों जों बेनि सायाव दिनै माने साननो गोनां जादों। आरो बेखौ लानानै पुनर जोङो समाजखौ गोख्रों खालामनांगौनि सार्थआव दिनै जों आफादफोरा जावरिखांनो मोनसे बायद' जादों। मानोना दिनै जोंनि न'खरनि गारजेन, दिनै जोंनि समाजनि दिथागिरिफ्रा नांगौ जखानि जे जोङो समाजखौ बेंनांगौ, जोंनि जेनेरेसनखौ बिथांमोना नोजोर होनांगौ, बेखौ खालामनायाव माखासे बिथिं जों फेल जानाय नुदों, फेल जानाय बायदिखौ जों मोनो। बेनि खार'ना जाहैबाय दिनै गोबां माने रिम'ट एरियानिफ्राय, गामिनिफ्राय बा गोबां जोंनि बिमा बिफाया मिथियाजासे बा समाजनि नियम निथिखौ दिनै हाद्रि साननानै हेव खालामनानै दिनै जोंनि माखासे मानसिफ्रा एन्टि ससियेल जि एक्टिभिटि बा एलिमेन्ट बाहाय दिनै इनभल्भ जानायखौ जों नुदों। दिनै जोंनि हिनजावफ्रानो जा हौवाफ्रानो जा, दिनै बैसो जानायानो जा बैसो उन्दैयानो जा, दिनैहाय मा जादों समाजनि बिर'धि, जायखौ समाजाव जोङो सोलिबोआ आरो लुबैया, बेबायदि खान्द'फ्रा दिनै टाउन सेरेफ्राव, दिनै बेंटल गेट बायदियाव, दिनै साफागुरि बायदियाव, दिनै जि फ्रन्ट एरियायाव बा हाइवे सेरफ्राव जेरै धाबाफोर दं, रेस्टुरेन्टफोर दं, हटेलफोर दं, सेलुनफोर दङ, जेरै इउनिसेक्स सेलुन, स्पा सेलुन, दा बेफोर सेलुनफ्राव बैबायदि माखासे जि एन्टि ससियेल जि माखासे एक्टिभिटि बा एलिमेन्टफोरनि जि मोनसे थावनि जों दिनै नुनो मोनदों आद्दा। आरो बिनि गेजेरजोंनो दिनै उन्दै बैसोआवनो रेप जानाय, उन्दै बैसोआवनो हाबा जानाय, माने गुबुननि हिनजावा गुबुननि हौवाजों बायदिसिना मोनसे अबैध जि सम्पर्कआव माने लिप्त जानाय जों बेखौ नुबाय थादों। आरो बेफोरनिफ्रायनो जागायनानै दिनै फैयै फैयै बे खान्द'निफ्रायनो दिनै समाजाव बिराद गिदिर मोनसे जाथायफ्रा फैदों, जेरैहाय माने माइनर एजखौ रेप खालामनाय आरो मार्डार केस जानाय बेफोरनिफ्राय फैदों। दा गथिखे दिनै जोङो बर'नि माहारियारि आफाद आरो समाजारि आफाद हिसाबै जों मोनदांदों जे बे गासै जोंनि थासारिफोरखौ दिनैनि दिनाव जों गैया खालामनांगौबा बा बेनि सायाव जोङो खामानि मावनांगौबा बाव मोननै लेभेलजों जों खामानि मावनांगोन, जों बेखौ मोननांदों। गुबुन मोनसेया जाबाय सरकारि भाबै आयेननि बेबस्थाजों एडमिनिस्ट्रेसन बेनि बेबस्थाजों बाहाय लिगेलि जि एक्सन लानांगौ, ल एन्ड अर्डारा जिबायदि खामानि मावनांगौ बेखौ प्रसासननि गेजेरजों स्ट्रिक्टलि खामानि मावनांगोन आरो नोजोर होनांगोन, बेखौ जों मोनदांदों। आरो गुबुन मोनसेया जाबाय जों सामाजिक भाবে जोंनि जाथिय आफादफोर, जोंनि समाजारि आफादफोर, जोंनि गारजेनफोर, जोंनि एनलाइटेन जायफोरनाखि सुबुंफोर, बिथांमोनाबो दायथ' लानानै जों न'खरनिफ्राय समाजनिफ्राय बिनि फारसे जों प्रिभेनसन जे मेजार, बे मेजारखौ जों लानांगौ दं। नङाब्ला फैबाय थानाय समाव 10 बोसोर 5 बोसोरनि उनाव बेबायदि जाथायनि सायाव जुदि जों नोजोर बोआबा हयथ' दुखुनांथाव जाहैगोन। बर' जाथिनि इयुननि बाथ्रा, बर' जाथियाव जोङो सुबुं सम्पद जोनोम होनायनि बाथ्रा, दानायनि बाथ्रा, सोलोंथाइनि बाथ्रा, बेफोर फारसे गासैबो सिमांनि बाथ्रा जाहैगोन। दा बेनिखायनो जों दिनै गासै आफादा ज' जानानै बेनि सायाव जों गोख्रोङैनो जोङो जोंनि जि जिल्ला प्रसासन आरो जोंनि बिटिआर खुंथाइ बिथांमोनखौ जोङो मेम'रेन्डामनि गेजेरजों जों खावलायगोन। मेम'रेन्डामखौ जोङो समनिहानि गेजेराव होगोन, डिसिजों एसपिजों जोङो सावरायगोन। सावरायलायनानै मोनसे बयनिबो इनिसियेटिभनि गेजेरजों, बयनिबो मोनसे सांग्रांथिनि गेजेरजों बेफोर थासारिखौ दिनैनो 100% नङाब्लाबो जोङो बेखौ कन्ट्रल खालामनो हानाय बेनि जे माखासे बेबस्था, आयेनगत बेबस्था, समाजारि बेबस्था, बेखौ मावलांनायनि जों पर्यालोचना खालामगोन आरो जों डिस्ट्रिक्टखौ जों खावलायगोन। निस्सय बे जोंनि थांखि। आरो जोङो समाजारि आफाद हिसाबै जोङो बे इसुफोरनि सायाव दिनै जोङो रायजो राजानि गेजेराव, समाजनि गेजेराव जोङो हाबफैनायनि जि मोनसे थांखि आरो जि मोनसे बिनि हाबाफारिनि जों सिदेल बेखौ अलरेडि खालामबाय। जोङो चिरां जिल्लानि सिङाव गासै 36 जोंनाव इउनिट एबसु दङ आरो बे 36था इउनिट एबसु अफिसाव मोनसे इउनिटनि आन्डाराव गैयाब्लाबो 20था, बबेबा 50था, बबेबा 80था बेबायदि मोनसे गामि दं। बै गामिनि मुरब्बिफोर जोङो गुबैयै प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, गावबुरा, आइजो आफाद, सेल्फ हेल्प ग्रुपनि दैदेनगिरि, क्लाबनि दैदेनगिरि, धोरोमनि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, बायदिसिना जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोनखौ लानानै जोङो बे गासै थासारिनि सायाव जों बिथांमोनखौ सांग्रांथि होगोन आरो जोंनि जि होबथानायनि जि बेबस्था, बेनिफ्राय जों रैखाथि मोननांगौनि जि राहा लामा, बेखौ जों समाज नाङैनो बिमा बिफानिफ्राय न'खरनिफ्राय जागायनानै बयबो गोख्रोङै खामानि मावगोन। बेखौ जों नोजोर बोनानै गाबोन जोङो बे हाबाफारिखौ सान्तिपुर आरो दागगिरि बे मोननै जायगानिफ्राय जों जुथायै ज' बाहागो लानानै जों रायजो राजाफोरजों सावरायहैगोन आरो रायजो राजाखौ जों खावलायगोन जे थांनाय समाव जों नुदोंमोन बर' समाजनि जि जोंनि पान्डुलिपि, जोंनि समाजारि बेबस्था, बेयो जोबोद गोख्रोंमोन। जों बयबो मिथिगौ समाजाव माबा मोनसे सिखाव जादों, माबा मोनसे अपराध जादों, माबा मोनसे दाय दण्ड जादों, बिनि बिसार, बिनि जि माने बेबस्थाया गामिनि दैदेनगिरिफ्रानो मोजां मोनसे सिन्थाधारानि गेजेरजों बयजोंबो गनायजानाय जि मोनसे बिसार, जि मोनसे बिजिरनाया जायोमोन। नाथाय दिनैहाय बर' समाजाव जि मोनसे बे आखुथाय, जि मोनसे ट्रेन्ड, 20 बोसोरसोआव समाजनि जोंनि दैदेनगिरिफ्रा बिनि फारसे दायथ' लानायाव माने आवगायनो साहस मोना मोना जादों। बेनिखायनो जों बुंदों दिनै समा खावलायबाय, जोङो माहारियारि आफाद, समाजारि आफादा जों गोख्रोङै जोङो मोनफ्रोमबो गामिनि दैदेनगिरि आरो समाजजों दं, नोंथांमोना। बिनि बेब'स्थाखौ लाफिननांगौ। आरो नोंथांमोननि सुखु दुखु, नोंथांमोननि जायखिजाया परिबेसावनो जों आफाद हिसाबै समाजखौ सुद्रायनांगौनि सार्थआव, जोंनि हारिखौ गोथोङै लांनांगौनि सार्थआव, जोंनि हारिनि इयुन जोलै हान्जा, सोलोंथाइ बिथिं, आखल आखु दानाय बिथिं, जोंनि हाबा मावनाय वर्क कालसारनि बिथिं आरो गासैबो बिथिं समाजखौ गोख्रों खालामनांगौनि सार्थआव जोङो गावबुराजों, दैदेनगिरिफोरजों, गासिबो गामिजों जों नोंथांमोनजों जेब्लायबो दङ। बे बाथ्राखौ जों गोख्रोङै बिथांमोनखौ जों गाबोननिफ्राय बे हाबाफारिखौ लानो जोङो आवगायदों। दा दिनै बेनि अनगायैबो जोङो नुदों माखासे दायथ'खौ जों समाजारि लानानैल'बो जानाय नङा। जोबनायाव जोंनाव जिहेतु देशनि सिस्टेम दं, कानुननि बेबस्था दं, बे बेबस्थानि गेजेरजों जथेस्थ' खामानिखौ बिथांमोनाबो दायथ' लानांगोन। दिनै जों नुदों मा, दिनै जोंनि गथ'फ्रा मानो मोनाबिलियाव बाइक सालायथिंनानै फैयो, नाइनाव फरायनायाव, टेनाव फरायनाय, हायार सेकेण्डारि कलेजाव फरायनाय, दिनै मोनाबिलियाव न' गारनानै मानो ओंखारबोयो? बिथांमोना दिनै स्कप मोनदों, बिथांमोना दिनै परिबेस मोनदों। बाहाय दिनै ल' एन्ड अर्डारा बिसोरनि एगेन्स्टआव बा बि माने आयेननि सायाव प्रपारलि बिथांमोना खामानि मावनायमोनब्ला जोंनाव जिफोरनाखि स्पटफोर दं, जिफोरनाखि मा होनो थावनिफोर दं, जेरै धाबा दं, हाइवे सेर सेर रेस्टुरेन्ट दं, हटेल दं, बे हटेलफ्राव धाबाफ्राव जों नुबाय माखासे जायगायाव माने मुखुलि भाबे उदाङै, नामावसो बियो रेस्टुरेन्ट, नामावसो बे हटेल ओंखाम जाग्रा, नामावसो बियो साहा लोंग्रा, सिङाव नोंथांमोना नाय बाहाय जौनि आद्दा सोलियो, बाहाय माने इलिगेल भाबै जौनि आद्दा सोलियो, बायदिसिना बाहाय मा होनदों समाजनि एन्टि ससियेल जे माने माखासे एलिमेन्टस, माखासे एक्टिभिटिफ्रा बे सिङाव सोलिनायखौ जों नुदों। दा बेनिखायनो जों बेखौ आयेननि गेजेरजों प्रखाखना गोख्रोङै खामानि मावनांगौ, बेखौ जोङो सावरायगोन आरो बिथांमोनखौ जों खावलायगोन। थांनाय समावबो जों खावलायदों आरो एबार जों गोख्रोङै खावलायसिननानै बेनि थाखाय जों बेबस्था लागोन। बेखिनि बाथ्राखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबाय आरो दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो बेखिनि बाथ्राखौ दिनै समाजाव जोङो नोंथांमोननि थ्रुयै मिथिगोन आरो बयबो बुजिनो नाजागोन, बेखिनिखौ खावलायबाय। गोजोन्थों।